गहपुराव बिश्वनाथाव सनितपुराव बेयाव पावर पलिटिक्सनि खोथा गैया बेयाव पलिटिक्स फर पलिटिक्सनि खोथा गैया बेयाव जाति दानायनि पलिटिक्स UPPL आरो BPF ज' जानायनि थाखाय एबसु साहित्य सभा गासै 16टा आफादा जों हांख्रायदोंमोन हाग्रामा महिलारिया फैयाखिसै दा बेखायनो जाहाथे गासै रायजो राजाया डेमक्रेसिनि गणतान्त्रिक देशनि भटिं जि राइट दङ बेखौ बिथांमोना जाहाथे एक्सारसाइज खालामनो हायो आरो भट केन्द्रनिफ्राय लानानै ल' एन्ड अर्डारनिफ्राय लानानै बाकी जिखिनि थासारि परिबेश दङ बिनि सायाव आङो दिनै उदिस लादों दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो जोंनि गुबुन गुबुन वेलविजार्सफोरबो फैदों बेजों लोगोसे दिनैनि बे रिभिउ मिटिंनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आंनि जि मोनदांथि आरो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि दखराफोरनि रिपर्ट आं बे खोथाखौनो बुंनो नागिरो जे फैबाय थानाय 22 तारिखआव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि जिखिनि 41,000 माने गोदानै बेयाव भटार्सफ्रा भट होगोन साथिखान गामि जिखिनि थिसनजाबाय बिथांमोना एकर्ड इमप्लिमेन्टेशननि सार्थआव बा फेभाराव हा हुखौ बिश्वनाथ जिल्लायाव 100% फरेस्ट राइट एक्टनि आन्डाराव प्राय 11,000निबो बारा बेयाव क्लियारलि होनाय जाबाय आरो 50% हा हुखौ सनितपुर जिल्लायाव होनाय जाबाय बे बिराद गिदिर खामानि लेन्ड राइटखौ जों मोनबाय दा 6 शेड्यूलनि जि कन्स्टिट्यूशनल जि एरेन्जमेन्ट जि आत्मनियन्त्रणनि जि बिटिआर बे बिटिआरनि जि अधिकारखौ जि मोननांगौ बे अधिकारखौ मोननांगौनि थाखाय जों साथिखान गामिखौ सोबाय गिबि खेबनि थाखाय बिथांमोना 6 शेड्यूलनि भटार हिसाबै माने गावनि भटिं राइटखौ एक्सारसाइज खालामगोन बे बिराद गिदिर मोनसे जोंनि एचिभमेन्ट दा बेखायनो हा हुनि खामानिया बिटिआर एकर्डनि गेजेरजों 100% जाबाय गामि थिसननायनि खामानिया साथिखान जाबाय बेयाव गोदान समस्ति दाबावनांगौ दङ आरोबाव गामि प्राय 300नि बारा गामि सोबावनांगौ दङ जोंहा सिमुलुगुरिसिम सिमाया थांनांगौ आरो प्रयोजनाव सिमुलुगुरिखौ बिश्वनाथ जिल्लायाव 9खान गामिखौ दाजाबनानैब्लाबो माने बे सिमुलुगुरिसिम सिमाखौ बारायनांगौ होननानै जों गिबि मन्थ्रिखौ बुंदों दा बेखायनो VCDC दानाय डिलिमिटेशन रायजो राजानि जि हप्स एन्ड एसपिरेशन जेराव 500नि बारा बेयाव शहीद जादोंमोन आरो शहीदनि गोथां थैनि बिनिमयाव जोङो BSc BTC आरो BTR जों मोनबाय दिनै मोनसे शान्ति परिबेश BTRआवनो जा गहपुरावनो जा गासै ओनसोलाव जों जि मोननो हाबाय बे गासै बिथिंखौ नोजोर बोनानै डेभेलपमेन्टनि गुड गभार्नेन्सनि एकर्ड इमप्लिमेन्टेशनाव 125 एमेन्डमेन्टआ फैनांगौ 100% जों बेखौ मावफुंनांगौ जोंनि स्कुल प्रभिन्सियेलाइजनि खामानिखौ जों मावनांगौ बे गासै खामानिखौ मावनांगौब्ला आरो एनादार टार्म एकर्ड सिगनेटरिनि जोंनो सरकार नांगौ आरो जायफोरा दिनै सरकार सालायबाय थादों बिथांमोना दिनै 3.5 बोसोरल' सरकारनि टार्माव खामानि मावनो स्कप मोनबाय कर'ना भाइरासनि टाइम डिसेम्बराव इलेक्सन पार्टिनांगौमोन सेप्तेम्बराव पार्टिबाय आरो बेखौनो नोजोर बोनानै जातीय सार्थखौ सिगाङाव लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंखौ जाय जेखि बुङा मानो जोंनियाव बिकल्प लामा गैया खारन 2005आव जों हाग्रामा महिलारिखौ सापर्ट खालामदोंमोन 15टा बोसोर हाग्रामा महिलारिनो एबसु BLT बर' रायजो राजा बिटिआरनि रायजो राजाया एकर्ड इमप्लिमेन्टेशननि थाखाय बिथांनो मदद होदों बिथाङा कंग्रेसजों थाबाय BJPजों थाबाय सरकार सालायबाय बे 5 बोसोराव प्रमद बर'आ BJPजों लोगो नांनानै सरकार सालायदों आरो जोंथ' लुबैदोंमोन UPPL आरो BPF ज' जानायनि थाखाय एबसु साहित्य सभा गासै 16टा आफादा जों हांख्रायदोंमोन हाग्रामा महिलारिया फैयाखिसै प्रमद बर' बिथाङा रायलायफैबाय दा बे बिथिंखौ नोजोर बोनानै जोंहा रावनिबो सायाव गाज्रि बुंनांगौ गैया आं रावखौबो गाज्रि बुङा आरो बुंनोबो लुबैया जातीय सत्ता जातीय स्वाभिमान जातीयताबादखौ लानानै जों खामानि मावदों किन्तु 5 बोसोर जोंनो सम नांबावगौ जाय एकर्डखौ 100% मावनांगौ खारन आसाम एकर्डआ 40 बोसोर जाबाय दाबो क्लियारलि मावफुंजायाखै आरो बेयाव बै समाव आसु आरो AGPनि मोनसे कोअर्डिनेशन गैयिनि थाखायनो दिनै बे दफाफोरा बिथांमोननिया आद्रा जादों जों लुबैयाखै आरो बेखायनो आं खावलायदों जे गहपुरबासि बिश्वनाथबासि सनितपुरबासिया एकर्डनि फेभाराव जायफोरा सरकार सालायदों आरो नेक्स्ट टाइमाव सरकार दाबावनो थाखाय बे दोलोनो आरो बे बिजाथिफोरनो गहपुरनिया धनस्रियाव बिश्वनाथनिया रौतायाव आरो माने सनितपुर राङापारा माने नोङो भालुकपुं एरियानि बर' रायजो राजाफ्रा हरिसिंगायाव भट होगोन आरो बेखायनो आं खावलायदों जे गहपुराव बिश्वनाथाव सनितपुराव बेयाव पावर पलिटिक्सनि खोथा गैया
बेयाव पलिटिक्स फर पलिटिक्सनि खोथा गैया, बेयाव जाति दानायनि पलिटिक्स, एकर्ड इमप्लिमेन्टेशननि पलिटिक्स आरो रायजो राजाफ्रा एकर्डखौ 100% मावफुंनो थाखाय मोनसे क्लियार सेन्टिमेन्टजों भट होनानै दिल्ली आरो दिसपुराव मेसेज हरगोन जे बर' आइ आफा रायजो राजाया गहपुर सनितपुर बिश्वनाथाव आरोबाव गामि हाबजाबावनायखौ लुबैयो, आरोबाव एकर्ड इमप्लिमेन्टेशन खालामनायखौ लुबैयो। गोजोन्थों।